नामा लोगो नङा माने बेयाव प्रब्लेम जादों माबा प्राइस जादों दाख्लि माबायाव पास जायो आंलाय मा जाखोसो मोनदों गोरखौबो जाबायमोन ना लोगो मोना ओमफ्राय जों दा बहा थांगोन सायाव थांसै गौरावबो मानसिफोर थायोना ओंखायनो बे साइ ना मा होनो आं बेखौथ' क'क्राझाराव गोबां जाबाय आं फैनाया जेन'बा नुफेराखै आरो दिनैसिम मानसिबो सायावथ' थांफेराखैना बे सायाव थांफेराखैना सायाव थाङाखै बेयाव नै बेनो आरोना ना जाय सोदोबा मोनबाय आरोना लोगोफोर औ बेबायदिनो लामाया गैया गारि लांफायो बिसिनाव मोनथिया लांनो मोनग्रा मोनाथाय क'क्राझाराव एक्सुवेलि गोबां फैयोबाबो माने आं फैफेराखैमोन माने नुफेराखैमोन आरो भिडिअफ्रावसो नुयो बे सोरांमोन माबामोन बारनायखौ नुयो आरो दिनै फार्स्ट टाइम आरो माने सिङाव मोजाङानो ना एसे भिउआ बैयावल' लाबाय थानायखाय आं बेखौ खेबाखैमोन आरो मानसिफोरा बांसिन बावनो जादों ना गोबां मानसि फैयोना गिदिरखाना बुस्थुआ फैसा लायो नामा ओमफ्राय फार्स्ट टाइम फैना दिनै मोजाङानो ना जायगाया गोबां मानसि फैयोना जोंनि फैसा लाखायाना बैसिनो थाङा नामा मानसिफोर बैयाव मा जायो दा बिदं बैयाव हाबनो मोना आरोना सोरनायथ'रा माथो हाबो हो नै मा होनोमोनलाय ब्र बेखौ मा होनोमोन होनदां औ साइ स्टेडियाम मानसिया खम ना मानसिफोर गैला बे जेनेबा बाव मानो हाबनो मोनला दे हाबहोला मा खालामनांगौ दाना नै बेफोराव बिराद मोजां ना जायगाया ब्लग बानायनाया आलदा स्टाइललै बेना बाव हाबोमोन आरोना जेनेबा बाव मानो हाबनो मोनला बावनो मोना आदा सोरां बारग्राया औ सिगां बारला बायफिनदों दा बेनोमोन आं साखायाना ओमफ्राय बियो मिथिला स्पर्ट्सखौ नुवाखै बेनिफ्रा माबा जायो नालाय बेयाव सिख्लाफोरनि बल ना मा होनांगौथाय दाबो जों गाखोबा बारनो मोनगोन ना गाखोनानै ओहो मोना रायजागोन नोङो बैयाव दहाय गेट मेन खोनायाखै दालाय रायदोंना औ बे गेटखौ खुला दोनखायो ना जेनेबा माबायो सिगाङाव हाबनो मोनोमोन ना खुला दोना हाबनो मोनालै सिगाङाव बैयावसो हाबनो मोनोमोन दे स्टार्ट गेट जाबाय फाग्ला औ दे औ र' औ दे होबाय औ होबाय बारलांथार टिकेटआ जायालै नैबाव ना बाव लानोसै एलाय नैबाव मोजांथ'ना लोकेसना नैबाव मोनसे फट' खेबनोलै हा बा मोननैसो बारसै जुथायाबो जायालै ओंखायनो बोरैबाथार जुथायानो दे औ मानसिया दाना बारा थाला सिगां थायोमोन बेलासिबा मानसि जायो जानायालाय एसे जिलेनि मेनेग्रा जाजोब फ्लाइअभाराव फैदों नै लोगोफोर गोबाव जाबायमोन नालाय जा गोबाव जाबाय फ्लाइअभाराव फैया बारसोना मा आयु जाखो जाहोबाय लोंहोबाय ओमफ्राय थांदो दा मारैनो थांसै होनबा ना फंबाय मालाबा माबादो हो मालाबा लोगो हमफिनदो औ थांसै आया साबिया ए होननै बावदों गोबाव नोंना रुमालाय फैबाव लेनि मुलि माबा हस्टेलावहाय
लडजों थाग्रा हस्टेलावहाय जोलियानि फिल्डआव ओंखारो नामा मोनायाव दै एक्सारसाइस खालामनाय जायो बेफोर माथो बोरैबा जाजोबखो बैफोरबो माबाना हस्टेल नैहाबो मानसिफोर दं नामा हा भिडिअ खालामनो हा ज' लानो ना ए लानो मोना